उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 30 बोसोरारि जथुम्मा आरो पानेरि बियाबनि 15 बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माया बे गेवलां मोनसिंसि फोथार सोमलिबारि गामियाव जादों। बेवहाय बे सानथामनि हाबाफारिया फैयै फैयै दिनै जोबथा हाबाफारियाव आगान सुरदों आरो बे जोबथा हाबाफारिनि फुंनि हाबाफारियाव गिबि हाबाफारि हिसाबै जोङो गोथार फिरफिलाखौ बाथौ धोरोमनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोदों आरो बिनि उनावनो जोङो जोंनि गेदेमा रुंसारि जानाय जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जोङो गोथैसि बावनानै बिथांमोनखौ जोङो मान होदों। दा जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बे हाबाफारिया जोबोद आलो गोजोनै जादों आरो जोंनि सावरायनाय डेलिगेट मिटिङावबो जों जोबोद मोजाङै सावरायबाय। जोङो माखासेफोर गोनांथि जानाय बे थांखिफोरखौ जोङो नाजावना लानानै मावफुंनो हास्थायदों आरो बे फुंबिलि समा बाथौ धोरोमनि गोथार फिरफिला बिरहोनायजों लोगोसे गोथैसि बावनायजों लोगोसे बे हाबाफारिया जोबोद आलो गोजोनै जानानै थांबाय। उननि हाबाफारि जोंहा दङ। बे हाबाफारिया जादों जोंहा दा माइनाव लाइमोननि सावराय जथुम दङ आरो बे सावराय जथुमनि उनावनो जोंहा गेवलां जथुमा जागोन आरो बे गेवलां जथुमायाव जोंहा गाहाय बुंथिगिरि हिसाबै आलासि फैगोन डक्टर पद्मश्री बान्था मोननाय डक्टर मंगलसिं हाज'वारि सारा आरो लोगोसेनो जोङो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिखौ जोङो बेखेवगिरि आलासि महरै हांख्रायदों। जों मिजिं खालामदों बिथांमोनजों लोगोसे गासै आलासिफोरानो दिनैनि जोंनि बे गेवलां मिथिङाव नुजाथिफैगोन आरो जोंनि बे 30 बोसोरारि जथुम्मानि गोथार हाबाफारिखौ धोरोमनि सानथौ सानस्रिखौ रायजोनि गेजेराव बेसेन गोसायै बिबुंथि लाखिनानै जोंखौ गोजोन होगोन, रायजो राजाखौ गोजोन होगोन होननानै जोङो मिजिं खालामदों। मैयानि जिथु थान्दै मेल बेयाव जोंनि आबाबै धोरोमखौ जौगासार लांनो थाखाय मा मा थांखि लानाय जादों गाहायै? जोङो मैया उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 30 बे बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जा थान्दैमेल जालांबाय बे थान्दै मेलाव जोङो गोनांथार माखासे जोङो थांखि लादों। गाहायै जोङो थांखिफोरनि गेजेराव जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ बोरै जोङो राजखान्थिनिफ्राय उदां खालामनो हायो बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै सेन्ट्रेल जिल्ला बियाब लेभेलसिमहालागै जाहाथे राजखान्थि बिथिङाव लोब्बा थानाय सुबुंफोरा जाहाथे धोरोमाव बिबान लाया। खारन धोरोमाव माने राजखान्थियाव थानाय सुबुंफोरा धोरोमाव बिबान लायोब्ला गुलाय गुजाय नुजाफैयो। बेखायनो जोङो सेन्ट्रेलसिमहालागै बेखौ जोङो थांखि दैथायनो सानदों जे जों बाथौ धोरोमारिफोरा धोरोमनिफ्राय उदां जानानै बिबानगिरिफोरा खामानि मावनांगौ। गुबुन मोनसे माबाया जाबाय मा जोंहा थांखिया जाबाय मा जोङो जोंनि बाथौ धोरोमाव जोङो डेलिगेट सेसन सालायनाय बे डेलिगेट सेसन सालायनायनि बेलायाव सरासनस्रायै नेम बायदियै माने स्पिकार दं हिसाबै बुंथिगिरि दं हिसाबै डेलिगेट सेसनखौ स्पिकारा सालायनांगौ। नाथाय जों सेन्ट्रेल गौथुमाव बेखौ नुदों जे आफादगिरियासो सालायो। दा बेखायनो जोङो बेहायबो मोनसे प्रस्ताब लादों माने फैगौ जोंनि जि दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्मा जागोन बे जथुम्मायाव बे थांखिखौ जों दैथायहरगोन जे जोङो जोंनि बे सेन्ट्रेलनि डेलिगेट सेसनखौ जाहाथे स्पिकारा सालायो बेखौ जोङो थांखि लादों। जिथु नोंथाङा जि माइनाव आरो लाइमोनफोरनि जि सावरायनाय जागोन होननानै बुंदों दान्दिसे उनाव बेयाव गाहायै सोरबायदि सुबुंखौ हांख्रायना लाबोनाय जादों आरो मा आयदानि सायाव सावरायनाय जादों? उदालगुरि जिल्लानिनो बे 30 बोसोरारि जथुम्मानि जोबथा सानाव माइनाव लाइमोननि जोंहा सेमिनार दङ आरो बे माइनाव लाइमोननि सेमिनाराव माइनाव आरो लाइमोनफोरखौ बोरैहाय सांग्रांथि लाबोनानै धोरोमनि बिथिं गोसो बोहोनो हायो, धोरोम बिथिं बोरैहाय खामानि मावनायाव थुलुंगा होनो हायो बे बिथिंखौ नोजोर बोनानै
दिनै सेमिनार लादों आरो बे सेमिनारनि आयदायानो जादों धोरोमनि गियान लाहोनायाव लाइमोन आरो माइनाव आफादनि मावनां बिबान आरो बिनि सायाव फुंखा सुबुं महरै लिंहरदों टंला जौमा फरायसालिनि बिबुंगोरा डक्टर अनारु बर' बिथाङाबो लाइमोन बिथाङाबो लाइमोननि गेजेराव फैनानै बाहागो लाफैगोन जों आसा खालामदों बे सावराय जथुमनि गेजेरजों जोंनि माइनाव लाइमोनफोरा मोजां मोनसे सोलोंथाइ मोनगोन राहा मोनगोन आरो इयुनाव बाथौ धोरोमखौ दैदेनलांनायाव खाबु जागोन